दा दिनै नैबे हाबाफारियाव आंखौ लेंहरनायखौ आं गोजोननाय मोनदों। आं दहायनो बुंबाय एसे दुखु मोननाय फोरमायबाय जाथाया जानायनि थाखाय। दा बेखायनो गोसो बायदि रंजानो हायाबो जानो हागौ, बेखौ सिगाङावनो बुंखानाय जाहैबाय। गोसोआ मोजां नङा। दा जियानो जा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर' समाजाव मोननैसो आखल आखुफोरा सोलायलांबाय दङ। दा सोलायलांनाय गाज्रि जालांनाय बे आखल आखुफोरखौ लाबोफिननो हागोन नामा, बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादफोरा बे हाबाफारिखौ मावनाय जादों। जों नुदों बैसागो फालिनायनि मुङाव जोंनि हारिमुवा सोलायनानै गाज्रि जालांबाय दङ। बैसागो खुंनायनि मुङाव गोबां बर' फिसाफ्रा जौ लोङै लोङै मास मोनसे गाहाम खामानि मावनायखौ गारनानै, गावनि मावनांगौखौ गारनानै जौजों गफबनानै दङ। बेफोरखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बयनिख्रुइबो देरसिन नोजोरानो जाहैबाय जोंनि गेजेराव दिनै उन्दै उन्दै गथ' बा आइजोफ्रा गावनि हौवाखौ खुलुमलिया, उन्दै उन्दै गथ'फ्रा गावनि बिमाफोरखौ खुलुमलिया। दाना बेफोरखौ गोदानै लाबोफिननो हागोन नामा, बे नोजोरखौ होनाय जादों। दिनै बेयाव थानाय आइजोफोरा गावनि हौवाखौ बैसागोनि 1 खालाराव साबैसे खुलुमनाय दिनै आखाइ थिखांनाय? दाना जों दिनै बे हाबाफारिखौ गारथारबाय। गारनायनिबो जाहोन थानो हागौ, मानो आथिखालनि हौवाफोरा अलसियाबो जाबाय, जाहोनो लोंनो हाला। बे जाहोनो लोंनो हायै हौवाखौलाय सोर खुलुमबाय थानांगौ? नंगौना? बोथिसे ओंखाम मोजाङै जानो हाया, गांसे दख'ना मोजां होनो हाया, बेखौलाय सोर खुलुमबाय थानो? दा बेखायनो हौवा बिथांमोनाबो एसे नोजोर होनांगोन। गावनि हिन्जावजों अनजानोब्ला माबायदि जानांगोन, गावनि हिन्जावजों अनजानो थाखाय हिन्जावनो मा होनांगोन, संसार जानायाव जोंनो मा नांगोन, बेफोरखौ जोंनो हौवाफ्राबो गोसो होनांगोन। जायनि जाहोनाव दिनै हिन्जावफोरा हौवाफोरनिफ्राय एरायलांबाय दङ। आरो एरायनायनिबो मोननैसो जाहोन दङ। मानो होनबा बिथांमोना दिनै रेशन कार्डनि बिगोमा, रेशन कार्डआबो बिसोरनि आखायावसो दङ। संनानै जाग्रा गेसआबो बिथांमोननि आखायावसो दङ। अरुण'दयनि गरसे गरनै मोननायाबो हिन्जावफोरनि आखायावसो दङ। स्कुटि मोनोब्लाबो हिन्जावफोरासो मोनो। दा गासैखौबो मोननायाव दा हिन्जावफोरा, आइजोफोरा एसे खर' देरबाय आरो मोननैसो खामानिखौ एसे एरायनानै थाबाय। आरो लोगोसेनो अरुण'दयनि रेशन कार्डनि बै आधार कार्ड पान कार्ड हैनो थांनायावनो फैसा गोनां, खखाबाव दारि गोनां साफा हौवाबो बेयावनो गावनि हौवाखौ एसे आनज्रायबाय, गावनि हौवाफोरखौ एसे मुगैनाय मोनबाय, मोनामनाय मोनबाय। बेयाव थानाय आइजोफोरा गावनि हौवाफोरनि गाननाय जोमनायखौ सुनानै होयो। साबैसेया दिनै आखाइ थिखांनाय? सुनानै दा जायफोरा सुनानै होआ बिथांमोना एसे थान्दा दंबावो, बेलाय खखाबाव दारि गोनांबो। दा बेखायनो एबसुनि नोजोरा बेनो, बेफोर गोमालांनाय, आनज्रायनानै थानाय बेफोरबायदि गाज्रि हुदाफोरखौ सोलायनानै जों मोजाङाव लाबोफिननो हागोन नामा, बेखौ नोजोर बोनानैनो दिनै मोनफ्रोमबो आनसलिक, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट, सेन्ट्रेल लेभेलाव बे हाबाफारिखौ लानाय जाबाय दङ। दा बेखायनो दिनै बेयाव फैसा गारनानै जों प्रग्राम खालामदों। बे फैसा गारनानै प्रग्राम खालामनायाव जेबो लाब जायाखै बेखौ साननाङा। दिनै बेयाव थानाय गामिनि मानसिफोरा बेफोरबायदि ज' जानाय नङामोन। बोसोरसेनि गेजेराव सोरबाया सोरजोंबा नांलायो, सोरबाया सोरखौबा दायना होननानै सानो, बिसोरनिफ्राय बे न'आव थाङा, बिदि रायलाया। दिनै बैसागुआव ज' जानानै खनसे खुलुमनायावनो बेफोरबायदि गाज्रि सानलायनायफ्रा ज' थांबाय। दा बेखायनो जोंनो बेफोरबायदि हाबाफारिखौ नांगौ। आरो दिनै आंखौ हारिमु बेखेवनो लिंहरदों। आंखौ हारिमुनि सासे मानसि हिसाबै, दा नोंथांमोननि गामिया जानो हागौ फांसन खुंखायो खोमा, गामि हिसाबै खुङोना खुङा?
खुङो खुंबाय थानांगौ जोंनि नांलायनाय खमलायनाय गाज्रि मोनलायनाय बेफोरो स्रां थाङो लोगोसेनो दिनै आं आर्टिस्ट हिसाबै आं बुंगोन नोंथांमोननि गामियाव साबैसेया मेथाइ खननानै गुबुननिफ्राय फैसा लाबोयो सासेबो गैया नोंथांमोननि गामियाव साबैसेया एक्टर खालामनानै फैसा लाबोयो सासेबो गैया नोंथांमोननि गामिनिफ्राय साबैसेया सिनेमा लिरग्रा मानसि दङ सासेबो गैया दा बेनो दिनै नोंथांमोननि गामियाव फांसन जाबाय दं मालायखौ 1.5 लाख 2 लाख 50,000 60,000 होनानै खालामबाय दं नाथाय नोंथांमोननि गामिनिफ्राय सासेबो दामग्रा सोरजिनो हायाखै सिफुं सुग्रा सोरजिनो हायाखै खाम दामग्रा सोरजिनो हायाखै बेखौ नोजोर बोनानै दिनै एबसुआ मोनफ्रोमबो आन्चलिकआव मा खालामो दल दामग्रा हारमनियाम दामग्रा खाम दामग्रा सिफुं दामग्रानि फोरोंथाय होयो दा बेयाव नोंथांमोना बेखौ लानो हानांगौ बेजोंबो जानो हायो दिनै सासे दल दामग्राया मोनायाव जुदि प्रग्राम खालामनो फैयोब्ला सासेयाव 5,000 लायो हरसेयाव जुदि 5,000 लायोब्ला मथा-मथि बैसागआ 1.5 माससो जायो 1.5 मासाव बिथाङा 5,000 बेसेबां मोनगोन सासे सल' खनग्राया 1.5 लाख मोनो हरसेयाव 1.5 लाखआ बेसेबां मोनगोन मास मोनसेयाव बेजोंबो जों जानो हायो सासे जेनेबा सिनेमा लाइनाव बुंबाय सिनेमा एक्ट्रिसफोरखौ नोंथांमोना सोरखौ साबसिन मोनो आइजो सिख्लाफोरा फुजि गेमस्रि दीपिका सोरखौ मोजां मोनो बिथांमोना फिल्म बानायो मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां फैसा लायो 3 लाख 3.5 लाख लायो मोनसे फिल्मा सानबेसेयाव जोबो 15-20 दिनाव जोबो दाना 3 लाख 3.5 लाख मोनोब्ला बोसोरसेयाव 2-3 फिल्म बानायबा बेसेबां 9 लाख मोनो सासे प्राइमारि मास्टाराव बेसेबां बोसोराव 2.5 लाख 3 लाख मास्टारफोराबो हाया माथो दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा नोंथांनि खाथियाव मिउजिक स्कुल दंना गैया मिउजिक स्कुल गैया जोंनियाव मिउजिक स्कुलानो 2 दङ आर्ट स्कुल दं बेयाव मा खालामो बिमा बिफाफ्रा गावनि खुदियाफोरखौ रबिबारै माब्ला थांनानै सिमलायाव बिमा बिफाफोरा देलाय मोसाग्रा सावग्रा आलखिया सिफुं दामग्रा सिफुं दामग्रा दल दामग्रा ओरैबायदि क्लास लाहैयो बे सानसेयाव जुदि क्लास लाहैयोब्ला बे रबिबाराव क्लास लाहैयोब्ला खुदियाया सानसे मबाइलनिफ्राय गोजानाव थाखाबाय सानसे मबाइल नाया माने बे मोजां जाखाबाय प्रत्येक रबिबाराव दा बेखायनो बेयाव मिउजिक स्कुल खालामनो हानाय फोरोंगिरि थानायमोनब्ला नोंसोरमोननि खाथियाव सालबारियाव दङ सालबारियाव थांनो हायो सालबारियाथ' गोदान जाथाराना बेलिगुर बिगाराव लानानै थां खुदियाफोरनि साननाय मावनाय मोजां जायो माबायदि मोजां जायो मेथाइ खनग्रा सासे मानसिया माब्लाबाबो ड्राग्स जाया दल दामग्रा सासे खुदिया माब्लाबाबो ड्राग्स जाया फावथिना खालामनांसिया माब्लाबाबो ड्राग्स जाया सासे मोसाग्रा मानसिया माब्लाबाबो ड्राग्स जाया बेखायनो फरायनायजों लोगोसे बेखौ खुदियाफोरखौ होफाबाय थानांगौ जाय मानसिया ड्राग्स जायो बे सिफुं दामनो हाया जाय मानसिया ड्राग्स जायो बे मोसानो हाया बेयो जोंनो मोजां नाथाय जों नोंथांमोना साननो हागौ मोसाग्राफोरनि एक्टिं खालामग्राफोरनि आखल आखुआ मोजां नङा 2-3 हाबा लायो नाथाय मास्टारफोरखौ 2-3 दंना 2 लाग्रा बेयावबो सोरबा दं खोमा मास्टारफोर माहाजोनफोराबो दं नोंथांमोननि गावबुरायाथ' जानि आलासि गावबुराया 2 लागोन खोमालै गावबुरा लानो बाहागि दंना गैयालै खबरमोनलाय लादोंमोन नामा जों बाहागिदार आफाया नोंथांमोननि गामिनिसोमोन जानि आफाया बेनि सिख्ला बनासारानि बिनिफ्रायसो बेयाव थाहैदों गोदो हादान नागिरनानै बर'फ्रा दिनैसिमबो हादान बे गामिनिनो गासै रायजो नोंथांमोन आरो गुबुन रायजोनिफ्राय फैनो हानाय मानगोनां रायजो नोंथांमोन दिनै बेयाव फैनानै गोजोननायखौ मोनदों नाथाय गोसोआ जोबोद दुखु मानो होननानै बुङोब्ला जोंहा दिनै सासे जोंनिनो गागि सासे राफोद रेडिअ आर्टिस्ट टिभि आर्टिस्ट महरगिरि बिथां फैलाव बसुमतारिया मैया सोरगोआरि जानानै थांबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ एसे खस्थ' मोनसे लुबैदों अननानै
बिथांनि जिउमाजों सोरगोआव थाहैथों बेनि थाखाय 1 मिनिट कन्डलेन्स खालामनो थाखाय आं गासिखौबो खावलायनाय जाहैबाय जाय जेराव दं बेयावनो गसंनानै थाथ' 1 मिनिट जागायबाय MA पास खालामनांगोन अब्लासो जागोन नाथाय फां फुं ओरैनो बिदि जानाय नङा दा जियानो जा दिनै बे रंजानाय थिलियाव आंखौ दिनै बेखेवनो लिंहरनाय हिसाबै गोबां बाथ्रा बुङालासिनो बोथोराव मोजां नङा दिनै नैबे हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय लोगोसेनो दसे रंजानानै बिनिफ्राय बिदाय लानोसै रंजानायनि गोसो गैयामोन अब्लाबो फैथारबाय हिसाबै गोजाननिफ्राय खोन्थानाय हिसाबै दिनै खनसे रंजानानै बिदाय लानोसै एसेयावनो बेखेवना होननानै फोसावनाय जाहैबाय गोजोन्थों सारजों लोगोसे रंजाफानो सिगां